खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। कमल अजदआ गावनि मासिनिफ्राय बोख्लायजानायनि सायाव बुंथिदों दि गाव जेबो दाय मावनाय बायदि मोनाखै। बियो सेप्तेम्बर दानाव बिफां गायनायनि नङा होननानैल' बुंदोंमोन। मोनसे दोलोनिफ्राय होखारजानाया गिदिर बाथ्रा नङा। बिथाङा बुंदों दि इउपिपिएल दोलोआ सुबुंफोरनि एबा रायजोफोरनि जौगानायनि खामानि मावलांबाय थानो हाथों बेखौ इसोरनिसिम आरज गाबदों। मोनसे फिसा बाथ्रा बुंनायनि थाखायनो मासिनिफ्राय बोख्लायनायनि आन्दोआव मा जाहोन दं बेखौ रायजोफ्राबो मोनथिखाबाय। बिटिआर ओनसोलाव गोजोन जानो हागौ, नाथाय बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव एसेबो गोजोन थासारि गैया होनना कमल अजदआ फोरमायदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा बिटिआरआव थिसनजानायखौ गोजोननाय मोन्दों। बिथांमोना सिगांनि सरकारा 17 बोसोर सालायनायावबो जेबो सुबिदा बानायना होआखैमोन आरो दा सनितपुर आरो बिश्वनाथ थिसनजानायखौ गोजोननाय फोरमायदों आरो इयुनाव बिटिआर सरकारनिफ्राय रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनायखौ मिजिंथिदों। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।